नसुंसे हादर भुटाननि राजा जिग्मे खेसार नामग्याल वांचुकआ गिबि खेबनि थाखाय भारत हादराव आगान होफैयो। दिनै बिथांखौ गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत हादरनि जानानै बरायो। मख'जाथाव दि मावख'आरि हाबाफारि लानानै नसुंसे हादर भुटाननि राजा जिग्मे खेसार नामग्याल वांचुकआ गिबि खेबनि थाखाय आसाम हादोरसायाव दावबायफैदों। आसामनि हायाव आगान होफैनायनि उनाव भुटाननि राजा जिग्मे खेसार नामग्याल वांचुकआ गिबियै गोहोनि बिमा कामाख्या मोदायजोनि थानसालियाव थाङो आरो बोर लायो। Back. Please back. It's a real honor. Thank you.